जिंदाबाद BPF जिंदाबाद जन मोनसे प्राइमारिनिफ्राय BPF हानजायाव UPPL दलखौ गारना फैनानै जइन जाफैनाया राजनितिनि मोनसे बिराद गिदिर माने खहा जानाय हेखायपारायाव जावलियापारायाव मुसलमान सम्प्रदायनि गेजेराव UPPL दलनि भेटिया गैला UPPL दला शून्य जाबाय दिनै जोंनि 9 नं बनरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय बनरगावनि जे मोनसे कमिउनिटि हल जोंहा बेवहाय दं बेयाव बनरगाव ब्लक BPF नि बानजायनायाव जोंनि बनरगाव प्राइमारि कमिटि सिंनि दरब्रै दरबा गामिनिफ्राय फ्राय 650 निबो बारा माने UPPL हानजानि मानसिफ्रा BPF दोलोआव जइन जाफैदों आरो बेवहाय गासैबो हारि माहारिनि माने रायजो राजाफोर दङ बर'फोरजों लोगोसे जोंहा सूत्रधरफोर बिथांमोनबो दं आरो लोगोसे दुरामारि हेखायपारा जावलियापारा गामिफोरनि गासैबो जोंनि मुसलमान बिदा फंबायफोर जायफोरनाखि UPPL दलाव दंमोन बिथांमोनहा दिनैहाय बेयाव गासैबो दोलो बोलो फैनानै BPF हानजायाव जइन जाफैदों 650 जन मोनसे प्राइमारिनिफ्राय BPF हानजायाव UPPL दलखौ गारना फैनानै जइन जाफैनाया राजनितिनि मोनसे बिराद गिदिर माने खहा जानाय बिरोधी दलनि थाखाय UPPL दलनि थाखाय बिराद गिदिर मोनसे खहा जानाय मानो होनोबा दिनै नोंथांमोनहा मिथिगौ जे 650 जन फेमिलियाव मिनिमाम 3 भटा दङ आरो 3 भटखौ हिसाब खालामनानै नायोबा माइनरिटिफोरनि न'खरावथ' साबासिम थायो दा बेखौ जों एभारेज हिसाबै 3सिम हमनानै लायोबाबो 650टा फेमिलियाव बिराद बुरजा भटा दिनै UPPL निफ्राय गुगाबाय आरो बिथांमोनहा थांनाय नैबे ML माने मा होनो थांनाय बै BTC इलेक्शन जे जादोंमोन सेप्टेम्बर दानाव बिसिमहालागै UPPL दलजोंनो जरदार भाबै बिथांमोनहा खामानि मावबोनाय दा दिनै जों 650 जन जगदान होखांनायनि उनाव बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ जों जेखौ खोनादों दा दुरामारि हेखायपारायाव जावलियापारायाव मुसलमान सम्प्रदायनि गेजेराव UPPL दलनि भेटिया गैला UPPL दला शून्य जाबाय थिग बेबायदिनो सूत्रधरपारा जे दङ हेखायपारायाव बिथांमोनहाबो सेप्टेम्बर दानसिमहालागै UPPL दलजों दंफायोमोन UPPL दलनो भटखौ होदों खिन्थु आथिखालाव बिथांमोनहा गासैबो गामियैनो UPPL दलखौ नागारनानै BPF आव फैदों आरो फैयै फैयै नायनो जोंनि बे बनरगाव प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा बनरगाव काग्राबारि बे दरनै बर' गामि जे दङ बे दरनै बर' गामियावबो जेखिनि UPPL दङमोन बिथांमोनहा गासैबो फैजोब्बाय हयथ' काग्राबारियाव 6-7 न'खर थाबावनो हागौ बनरगावआव बिदिनो हयथ' 5 न'खर 6 न'खर थानो हागौ बिसोरबो लासैनो फैगोन आरो बिसोरखौ लाबोनायनिबो जोंहा मोनसे माने सिन्था सरसाया दं बा बिथांमोनखौबो जोङो बरायगोन जों खौसेयै थानानै राजनिति खालामगोन जेसेबां बे ओनसोलाव थानाय UPPL जों लोगोसे गुबुन गुबुन दलनि मानसिफोर दं बिथांमोनहाबो UPPL दलखौ नागारनानै BPF दलाव हाबफैनायनि थाखाय जों अरायबो दरजाखौ खुला दोनदों जोंनि मावथिफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ बजबनानै एखेलगे खामानि मावनो थाखाय जाथियाव जोंनि राजनितिखौ खौसेथियाव लाबोनो थाखाय जों नारा नाथा नाजागासिनो दं आथिखालाव BTC आव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जे मोनसे शक्तिशाली दा BTC गभर्नमेन्ट दं आरो बे BTC गभर्नमेन्टआनो जोंनि BTC ओनसोलनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि जौगाखांनायजों लोगोसे बिथांमोननि जे अभाब अभियोग दाबि दावा अधिकारफोरखौ सुफुंनायनि थाखाय माखासे पदक्षेप लानानै खामानि मावगासिनो दं आरो बे सरकारनिफ्रायनो जोंनि जनसाधारणा गासैबो सुवा सुबिदाखौ गासैबो अधिकार मर्यादा प्राप्यखौ बिथांमोनहा मोननो हागोन बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट मोनफ्रोमबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय आरो बिनि थाखायनो दिनै बर'आनो होन मुस्लिमानो होन राजबंशियानो होन बेंगलियानो होन राभा आदिबासि नेपालि जेसेबां जाति जनगोष्ठीनि मानसिफोर दं BTC आवहाय जायफ्रा माने सोरबा UPPL खालामदों जायफ्रा माने दिनैहाय BJP खालामदों बा कंग्रेस खालामदों बिथांमोनहा बैफोर दलाव थानानै जेबो लाब गैया बैफोर दलफ्राव बिरोधी दलफ्राव थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा नैबे बाथ्राखौ मोजाङै सिन्था खालामनो हानानै बुजिनानै BPF दलाव बयबो दलें बले सामिल जानायखौ जों सानफ्रोमबो नुगासिनो दं आरो जेबायदि जाबाय थादों दा सारा जोंनि दतमा 2 नम्बर समस्ति MLA समस्ति जे दङ बेवहाय UPPL हानजाया शून्य जानो थांगासिनो दं दरफा दरफा गामियाव
साफा सानैबो थाबथाहैगोन ना थाबथाहैया दिनै मोनसे साननो गोनां जादों सन्देह जानो गोनां जादों आरो बे मोनसे जोंनि BPF दलनि बेसेबांबा गेदेर मोनसे देरहासारनाय बिसायख'थिनि सिगांनो जों देरहासारनायखौ दिनैहाय रोखा रोखा नुनो मोनदों आरो बिसायख'थिनि सिगांनो दिनै UPPL बा गुबुन गुबुन हान्जाफोरखौ जोङो धंस जानायखौ जोंनि मेगनाव जों सानफ्रामबो नुगासिनो दङ दा बेखायनो आं खावलायगोन जे जेसेबांनाखि BPFनि बादै गुबुन गुबुन दलाव दङ 2 नम्बर दतमा MLA समष्टिनि सिङाव बिथांमोनहा नैबे सम थासेयावनो जाहाथे बयबो ओंखारबोनानै जोंजों ज' खामानि मावफैयो आं बेनि थाखाय खावलायहरबाय जों बयबो एखे बिदा फंबाय बिब' बिनानाव जों बयखौबो समानै अननानै बजबनानै लोगोसेयै ज' खामानि मावलांगोन आवगायलांगोन जों रावखौबो माने इनाय खालामनाय नङा जों रावखौबो अयनाय माने मा होनो लाजि फोनांनाय नङा अपमान खालामनाय नङा बयखौबो जों समान बेसेन होनानै बयखौबो जोङो समान मर्यादा होनानै बयखौबो जोङो आंगो गावनि बिदा फंबाय साननानै लानानैनो जों राजनितियाव BPF हान्जाया खामानि मावलांगोन आं बेनि थाखाय जोंनि उल्टा हान्जायाव थानाय UPPL बा गुबुन गुबुन हान्जा बे हान्जाफ्राव थानाय मावथि दैदेनगिरि वार्कार बिथांमोनखौ खावलायहरबाय बिथांमोनहा जेबो गोनो गोथो उसुबिदा गोसोआव साननाय आख' फाख' गैयालासे जों फै आं जोथोन लागोन आं बिसेसकरि बेवहाय बे समष्टिनि सासे बिजाथि महरै बा उनावबो आङो BPF हान्जानि सासे माने लेङाइ आफादगिरि हिसाबैबाबो बेसेबांखि दल गैया मानो बे दलफोरनिफ्राय फैनाय मावथि रायजो राजाफोरखौ गुवार गेबें गोथार गोसोजों आङो गोरबो बिखाजों बजबनानै बिथांमोनखौ अनसायगोन जोथोन लागोन आरो खामानि मावनो थाखाय खाबु होगोन सुजुग सुबिदाखौ होलांगोन